खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी। बे समाव देग्लायनि जानो गोनां लकसभा बिसायख'थिया आरो गेजेराव माखासेल' सान दंसै। बिनि सिगां इउपिपिएल दोलोखौ मदद होनो थाखाय फैबाय थानाय समावहा देरहासार खालामनो थाखाय माखासे मानि बिपिएफनि मददगिरि सोद्रोमाफोरा लोगोसे बिपिएफनि मददगिरि सोद्रोमाफोरजों लोगोसे बारग' एनडिबि गोबां बारग' एनडिबि आरो गोबां बिपिएफनि मददगिरि बिथांमोना दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों आरो बे जगदान हाबाफारियाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा नुजाथिहैदों आरो बे नुजाथिनायावनो गासै सासे सानै नङा गासै सा 48 सोद्रोमाफोरा बिपिएफनि मददगिरि आरो एक्स एनडिबि थामहिनबा बारग' एनडिबिनि सोद्रोमाफोरा दिनै इउपिपिएलखौ मोजां मोननानै थामहिनबा इउपिपिएलनि आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि मावनायखौ मोजां मोननानै दिनै माखासे मानि बिपिएफनि सोद्रोमा लोगोसे आरोबाव बारग' एनडिबि बिथांमोननि सोद्रोमाफोरा जगदान जाफैदों। बेयाव ग्राफिकनि गेजेरजों जा नुना मोन्दों बिथांमोनानो जाबाय बिपिएफनि मददगिरि आरो बारग' एनडिबिनि सोद्रोमाफोर। बिथांमोना साफ्रोमनिबो गोदोनायाव इउपिपिएलनि मालाखौ नुना मोननाय जादों। बेयाव बिपिएफखौ माखासे सोद्रोमाफोरा मदद होबोदोंमोन, नाथाय बिथांमोना बिपिएफखौ मदद होनायखौ गारनानै दिनै प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। आरो बे जगदानानो जाहैबाय मानास सेरफां बियाबाव बे जगदाना जादों थामहिनबा धनन्जय बसुमतारी बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी बिथांनि बियाबावनो थामहिनबा बिथांनि गामियावनो गासै सा 48 सोद्रोमाफोरा जगदान जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बे समाव नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों नुना मोन्दों दे गासै सा 48 बिपिएफनि मददगिरि आरो बारग' एनडिबि थामहिनबा एक्स एनडिबिनि सोद्रोमाफोरा प्रमद बर'नि दैदेननायखौ थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै आरो जौगानाय नुनानै बिथांमोना जगदान जादों होनना बिथांमोना फोरमायदों। नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों रोखा नुना मोननाय जादों। बेयावहा बे जगदानावनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे हाबाफारियाव नुजाहैदों आरो बे हाबाफारियानो जाहैदों मानास सेरफां बियाब थामहिनबा धनन्जय बसुमतारी बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीनि बे गामियावनो जादों होननानै बे समाव मोनथिना मोननाय जादों। इउपिपिएल दोलोआव बिपिएफ दोलोनि मददगिरि आरो बारग' एनडिबिनि गोबां सोद्रोमाफोरा जगदान। बिपिएफ दोलोनि फिन आरोबाव गिदिर खहा सा 48 सोद्रोमाफोरा दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान। मानास सेरफां बियाबाव थामहिनबा धनन्जय बसुमतारी बिथांनि बियाबाव बिपिएफनि मददगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। लोगोसे गोबां मानि बारग' एनडिबिनि सोद्रोमाफ्राबो इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। बे जगदाननि हाबाफारियावनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो बाहागो लायो। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव सा 48 सोद्रोमाफोरा जयनिं जानाय हाबाफारिया जानानै थाङो। हेमन्त बर्मन, उपेन चन्द्र नाथ, मिथिंगा नामा मिथिंगा बसुमतारी, बिरबां ब्रह्म, नारी मनिराम बसुमतारी, मनरन्जन गयारी, दिलसाद बसुमतारी, अलंबार बसुमतारी, lagi mau nangling suka. Raju, aku yang mana? Untuk sesuatu ini. Baik, itu lah nak.
Arunnya ya. Zindabad.